थांनाय एमपि इलेक्शनावहाय दिनै जोंहा दरं उदालगुरि समस्तिखौहाय बिथांमोनानो दिनै दिलीप सायखियाजों हेलिकप्टार गाखोफानानै दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि स्वयं दिपेन बर' आदायानो गावनो बुंदों जे बिटिआर सुक्तिखौ जाफुंहोनायनि सार्थआव दिनै जोंहा दिलीप सायखियाखौ बा बिजेपिनो बा दिनै पदमफुलाव भट होनानै देरहाहोनांगौ होनना साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ बुंनाय जादोंमोन। दिनै जोङो नाथाय मा नुगासिनो दङ दिनै दिलीप सायखियाया दिनै जों बर' रायजो राजानि भट मोननानै दिनै बिथाङा देरहासार जालांनानै जोंनि बर' रायजो राजानि ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि पावार एन्ड फांसन्सखौ खमायनायनि बा सिफायनायनि बाथ्रा बुंगासिनो दङ। होमब्ला बे हिसाबै दिनै एबसुनि डिसिसना रं जादोंना जायाखै बेखौ जोंनि रायजो राजाया मिथिगौ। खुलुमबाय। दिनै साफ्रोमबो गफुरनि रायजो राजा बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरबाय आरो आंनि इसोरनाव बेखौनो आरज गाबो जे जोङो साफ्रोमबो गफुरनि रायजो राजा जोंनि बिटिसिनि रायजो राजा जयैनो सोलिलांबाय थानो हायो बेखौ आङो इसोरनाव अराय सम आरज गाबबाय थागोन। गिबियावनो लाइमोन हिसाबै आङो लाइमोननि बाथ्रा बुंनो सानदों। बुंनायनि सिगां फंसे बाथ्राखौ आङो खुद आंनो फोसावनानै लानो लुबैदों जे दिनैनि समाव जोङो एबसुखौ गोबां बाथ्रा बुंनाय जायो। मानि थाखाय बुंनाय जायो बेनि जाहोनखौ आङो बे निउसनि गेजेरजों बुंनो हानाय नङा, नाथाय थेवब्लाबो रायजो राजाया एसेबाबो बुजिथों होननानै आङो फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। दिनै नंगौ एबसुनि नाजानायाव बा दिनै प्रमद बर' बा जोंनि एनडिएफबिनि आन्दलननि नाजानायाव बिटिआर सुक्ति जादों। बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय दिनै जोंहा दिनै गफुर हालामनि माखासे गामिखौ बिटिसिआव सोसननाय जाबाय। दा बेनिखायनो जोंबो बिपिएफ राजनिति दल हिसाबैहाय गफुर ओनसोलनि रायजो राजाखौ खबर लानो जोंहा फैनाय जादों। दा बेयाव जोंहा 5,000निबो बांसिन खमैबाबो 5,000निफ्राय बांसिन दिनै गफुर हालामनि रायजो राजायाहाय गोदानै हाबनाय हिसाबै दिनै जोंनि बिपिएफ राजनिति दलखौ सापर्ट खालामनो बा फैबाय थानाय समाव भट होनो हिसाबै दिनै बिथांमोना मिटिंआव ओंखारबोदों। दा बिथांमोनखौ गोबाङानो बादा होनाय जादोंमोन। दे बादा होनायखौ जोंबो दुखु मोना बा गाज्रि मोना, नाथाय आं बेखौ फंसे बाथ्रा बुंनो नागिरदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बा इउपिपिएल हिसाबैहाय गफुरनि रायजो राजाखौ बिपिएफनि मिटिंआव फैनो गोसो जानाय रायजो राजाखौ बिथांमोना बादा होदों। मा बुंनानै बादा होदों जे नोंथांमोना जुदि बे बिपिएफनि मिटिंआव थाङोबा नोंथांमोनखौ बा नोंथांमोननि गामि सोसननायखौ बख'फिननाय जागोन, बा जोंहा बिटिसिनिफ्राय जे गफुर ओनसोलनि रायजो राजानो माबा मोनसे सुबिदा होयोब्ला बे सुबिदाखौ मोननायनिफ्राय बन्सित जागोन होनना दिनै बिथांमोना बुंबाय थादों। नाथाय आंनि प्रश्नआ बेसो दिनै गामि सोसननायनि उनावहाय गफुरनि रायजो राजाया जोंजों जयैनो आन्दलन खालामबोफानाय, जोंजों जयैनो राजा लामा जथायफानाय, दिनै जयैनो रेल साइडजों जथायफानाय, दिनै बिथांमोना जयैनो क'क्राझार चिरांनि गिदिर गिदिर मेल मिटिं जानायाव बिथांमोनाबो थांदोंमोन। नाथाय दिनै राजनिति अधिकारा बयहाबो दङ। दिनै गफुर ओनसोलनि रायजो राजाया दिनै बिपिएफआव थायो ना कंग्रेसआव थायो ना दिनै जोंहा एपिपिआव थायो ना दिनै बिथांमोना बिजेपिआव थायो, बे डिसिसनखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बा बे प्रमद बर'आ बे डिसिसनखौ लानो हाया। मानो होनोब्ला थांनाय एमपि इलेक्शनावहाय दिनै जोंहा दरं उदालगुरि समस्तिखौहाय बिथांमोनानो दिनै दिलीप सायखियाजों हेलिकप्टार गाखोफानानै दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि स्वयं दिपेन बर' आदायानो गावनो बुंदों जे बिटिआर सुक्तिखौ जाफुंहोनायनि सार्थआव दिनै जोंहा दिलीप सायखियाखौ बा बिजेपिनो बा दिनै पदमफुलाव भट होनानै देरहाहोनांगौ होनना साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ बुंनाय जादोंमोन। दिनै जोङो नाथाय मा नुगासिनो दङ दिनै दिलीप सायखियाया दिनै जों बर' रायजो राजानि भट मोननानै दिनै बिथाङा देरहासार जालांनानै जोंनि बर' रायजो राजानि ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि पावार एन्ड फांसन्सखौ खमायनायनि बा सिफायनायनि बाथ्रा बुंगासिनो दङ। होमब्ला बे हिसाबै दिनै एबसुनि डिसिसना रं जादोंना जायाखै बेखौ जोंनि रायजो राजाया मिथिगौ। जोंबो लाइमोन हिसाबै जोंबो सिन्था आल'सना खालामदों जे दिनै जोंनि जाथियाव मोनसे सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि जे डिसिसन इलेक्सन समाव बे माबोरै मिस्टेक जानो हाखो। दा बिदिनो एखे सेम दिनै बिथांमोनखौ बुंबाय थादों गफुरनि रायजो राजाखौ जे बिपिएफनो भट होयोब्ला बै सुबुंमोना बा बै गामियाहाय दिनै सुबिदा मोननायनिफ्राय बन्सित जागोन होननानै बुंदों। दा बेखौनो आं दिनै लैहोर लैहोर गयारि बा बिपिएफ जानानै बेखौनो बुंदों जे दिलीप सायखियानि खेथ्रआवबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा भुल मावदों रायजो राजाखौ बिजेपिआव भट होनानैहाय नैबेयावबो आरो खनसेबो भुल मावनो थांगासिनो दङ। बिपिएफनो भट होनाङा होननानै भुल मावनो थांगासिनो दङ दिनै बिथांमोना। दा बेखायनो आं साफ्रोमबो रायजो राजाखौ खावलायदों नोंथांमोना हाग्रामा महिलारि सारखौहाय अनसायहर आरो नोंथांमोननि आशीर्बादखौ हाग्रामा महिलारि सारनि सायाव हो। दिनै सरकार फैनायनि उनावहाय निश्चय हाग्रामा महिलारि साराहाय अनसायगोन
आरो बेजों लोगोसे नै दासो जोंनि हाग्रामा महिलारि सारा बुंनाय जादों जे बिथाङा बिटिसिनि चिफ जाफिननायनि उनावहाय दिनै गहपुर ओनसोलनि बर' रायजो जानो थाखाय मोनसे साब डिभिजन बानायनानै होनाय जागोन आरो बे साब डिभिजननि गेजेरजोंनो जेरै जोंहा गसाइगाव साब डिभिजन पर्बतजरा साब डिभिजन बिजनी साब डिभिजन जोंहा दिनै मुसलपुर साब डिभिजन दङ दिनै जोंहा बेरगाव साब डिभिजन दङ बै ओनसोलखौ जेरै हाग्रामा महिलारि साराहाय जौगाहोदों बेबायदिनो दिनै जोंहा गहपुर हालामखौबो गहपुर ओनसोलखौबो जौगाहोनायनि थांखि बिथाङा लादों आरो बेजों लोगोसे फंसे बाथ्रा बुंबावदों जोंनि हाग्रामा महिलारि साराहाय फैबाय थानाय समाव जाहाथे हाग्रामा महिलारि सारा बा लाइमोन सेंग्रा सिख्ला BA पास MA पास जानायनो मा खालामगोन बेखौ आं दसे उनाव बुंनो नागिरदों बिनि सिगां आं फंसे प्रश्न आं खालामनो लुगैदों दिनै बिटिआर सुक्ति बा बिटिआर सुक्ति जानायनि जे मोनसे कन्ट्रिबिउसन बेयाव जोंहा गहपुर हालामनि साफ्रोमबो रायजो राजायाहाय सासे सासे बा मोनसे कन्ट्रिबिउसन दंजोबो नाथाय प्रश्नआ बेसो दिनै गहपुर ओनसोलनि सोर सासे एक्स एनडिपि आदाया साख्रि मोनखो बिटिआर सुक्तिजों जानानै फैनाय दिनै बिथांमोना बुंदोंमोन पेरामिलिटारि फोर्स बा डिफेन्स लाइनाव बिथांमोना साख्रि होनाय जागोन एक्स एनडिपि आदामोनखौहाय नाथाय दिनै सोर सासे एक्स एनडिपि आदामोनाहाय बे ओनसोलनिफ्राय साख्रि मोनखो दिनै बिथांमोना बुंदोंमोन जे बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय न'खर न'खर साख्रि होगोन न'खर साख्रिखौ होनो हाया नाथाय नोंथांमोननि बे ओनसोलनि BA पास MA पास जानानै थानाय ओरैनो जिरायनानै थाथ'नाय सेंग्रा सिख्ला लाइमोनफोराहाय सोर सासेया दिनै प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों माने जे साख्रि फैफानायखौ सोर सासे बिथांमोना मोननो हाखो बे मोनसे गिदिर प्रश्न दिनै जोंहा BCDC लेभेलनि साख्रिखौ जों दाख्लै फोसावनाय नुनो मोनदों नाथाय बेयाव जोङो रायजो राजानो मोनथिगौ BCDC लेभेलनि साख्रिखौबो गावसोरनि व्यक्तिखौसो होनाय जादों दिनै जोंहा दाख्लै फरेस्टनि डिपार्टमेन्टनि साख्रि होनाय जादों जों बुंनांलाया जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजा साफ्रोमबो बुंगासिनो दङ जे बिथांमोननि साख्रि होनाया सासेयावनो 8 लाख 9 लाख 10 लाख 12 लाख लानाय जादों नाथाय मानो जादों मानो दरखार दङ बिथांमोना दिनै बिटिआर सुक्तिखौ मानो थाखाय खालामदों जोङो बड'लेण्ड आन्दलनखौ मानो खालामदों जोंनि बर' रायजो राजा दुखिया गोरिब न'खरा जाहाथे समान थाखो एबा समान लेभेलजों साफ्रोमबो रायजो राजाया सोलिनो हायो बा थांनानै थानो हायो मैगं फानग्रा अन्थाइ देनानै जाग्रा जौ फाननानै जाग्रा बन फाननानै जाग्रा बिथांमोना जाहाथे समानै रायजो जानो हायो बिनि थाखाय जोङो आन्दलन खालामदोंमोन आन्दलन गेजेरजों बिटिआर सुक्ति जादों आरो बै साहा ओनसोलनि बा जोंनि गोरिब दुखिया न'खरखौ सोर साबसिखौ प्रमद बर'आ नायखो बेखौ जों नुनो मोनाखै बेखायनो गोसोआव गोबां दुखु दङ थेवबाबो आङो एसेबां बुंनो थांला बुंनांगौ बाथ्राया बेल' जे नोंथांमोना जाहाथे हाग्रामा महिलारिखौ अनसायहरो आरो बिसास लाखियो जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव जेरै जोंनि दा हाग्रामा महिलारिफोरा बुंदों ओरैनो थानाय सेंग्रा सिख्ला BA पास जानाय MA पास जानाय मेट्रिक पास जानाय PO पास जानाय बिथांमोननि न'आव 100 crore स्किम बाहायनाय जागोन बिनि गेजेरजों सोरबाया दखान खुलिनानै जानोबा सोरबाया गेरेज खुलिनानै जानोबा सोरबाया बिउटि पार्लार खुलिनोबा सोरबाया प्राइभेट कचिं खालामनो गोसो जादोंबा बा सोरबाया दिनै विंगार बायनानै सालायनो गोसो जादोंबा सोरबाया जुदि ट्रेक्टर लानानै दिनै बिथांमोना जाहाथे गावनि थांनानै थानायनि राहा लामा दिनै सोरबा बे सेंग्रानो बेटारि रिक्सा नांगौ गारि भारा बोग्रा गारि नांगौ बै 100 crore स्किमनि गेजेरजों दिनै जोंनि हाग्रामा महिलारि साराहाय गिबि खेबनि थाखाय नायग्रोनो नागिरदों बेखायनो आं बयखौबो खावलायबाय जोबनायावहाय दिनै गहपुर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाखौ जाहाथे नोंथांमोना बिसास लाखिनानै हाग्रामा महिलारि सारनो भट होनानै बा नांगोलनि सभायाव भट होनानै दिनै जोंहा नोंथांमोननि बे जों जेराव मिटिं जादों बेयो जोंहा प्रेस मुसाहारि सारनि समस्ति गोलैयो जाहाथे प्रेस मुसाहारि सारखौहाय नोंथांमोना देरहाहरो आं बेखौनो खावलायबाय।